खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 17 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। सासे दावराव दावसि खालामग्रा सुबुंजों नांज्लायनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामनो हागौ। गियान गोनां जा आरो हायोब्ला बेनिफ्राय बारग'। वृषभ राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ खुसि खालामनो नाजागोन। मिथुन राशि। जायखिजाया गोदान जथाय फालांगि आरो बाहागोदारिफोराव सागान होनायनिफ्राय गोजानाव था। साना बारा मोजां नङा। कर्क राशि। नोंथांनि जेंनाफोरनि सायाव सोनारनाय आरो बेफोरखौ बांहोनाय हुदाया नोंथांनि बोसोनारि फाइबारखौ लोरबां खालामनो हागौ। मोनसे गोदान राङारि गोरोबथाया जोबथा जागोन आरो गोदान रां फैगोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा बबेबा सिनाय मोनै फुंखानिफ्राय रां आर्जिनो हायो, जाय नोंथांनि गोबां राङारि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। कन्या राशि। गोर्बोआव थानाय बिमाफोरनि थाखाय जोबोद मोजां सान नङा। थाबायनाय समाव नों बांसिन सांग्रां जानांगोन। जायखिजाया हांख्रायजायै आलासिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ, नाथाय बिथांनि खाफालआ नोंथांखौ रांखान्थियारि महरै मुलाम्फा होनो हागौ। तुला राशि। नोंथांनि जायखिजाया गोजाम बेरामफोरा दिनै नोंथांखौ दुखु होनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा देहा फाहामसालियाव थांनांनो हागौ आरो गोबां रां बाहायनांनो हागौ। वृश्चिक राशि। रायज्लायनायनि सिगां खेबनै सान। मिथियालाबानो नोंथांनि सानस्रिफ्रा सोरनिबा आबेगखौ दुखु होनो हागौ। धनु राशि। मोजां सान। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ हमदांनो हागोन दि सोरगोआ बुहुमाव दङ। मकर राशि। रंजानो थाखाय बायजोआव ओंखारलांनाय सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो रंजानाय। थेवब्लाबो दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन, नाथाय नोंथाङा नाङै जिरादफोराव बांद्राय खर्सा खालामनो एबा खर्सा खालामनो नाङा, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन। कुम्भ राशि। मोजां सान। फालांगिरिफोरा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ मोननानै खाफालगोनां मोनदों। दिनैनि बे बुब्लिनि साबसिनखौ बाहाय। मीन राशि। सावस्रिया मोजाङैनो थागोन। दिनै नोंथांनि लांदां समा जायखिजाया नाङै खामानिनि थाखाय ओरैनो थांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्टबो खालामनानै होदो।